बेयावनो आं बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो राइजिं बड'लेण्ड नोंथांमोननि मिडियानिसिम गोजोननाय आरो हामलायनाय जासिग्रोनाय थाबाय। दा आं दिनै मिडियायाव ओंखारनांगौ जानायनि खारना माने आंनि दिनै हठात माने ससियेल मिडियायाव आइ लाभ बिपिएफ होननाय मोनसे फेसबुक पेजाव आंनि मोनसे भाइरेल भिडिअ खालामबाय थानायखौ आं नुदों, जायनि खारनाव आङो दा नैबे मुहूर्तआव आङो बिनि सायाव आं क्लियारिफिकेसन होनो ओंखारदों। नंगौ माने जाथाया बियो नंखाय नङा, नंगौ, खिन्थु जेरैबायदि बुंदों बिसोर ससियेल मिडियायाव बियो टटेलि नंखाय। थारमाने दा बेखायनो आङो मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों जे आङो जेन मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम बे मेसेजआ क्लियारलि थाङो, जायनि खारनाव आं बेखौ बुंनो आवगायदों। दा बे केसआनो जाहैबाय थांनाय दाखालि 1 थारिखआव बिदिनो सानजौफुनि 2टासो समाव जादों। सानजौफुनि 2टायाव थारमाने आं मोनसे न' बानायबाय थादों। न'आव आं मोनसे थिंनि दरखार जानायखाय, जिहेतु आङो आगोलावबो बे थिंखौ बे बिलासिपारा मोनसे दखाननिफ्राय लाबोनाय जादोंमोन, ओमफ्राय ससे सर्टेज जानायनि खारनाव आङो बे थिंखौ लायनो बिलासिपारायाव थांदोंमोन। थाग थिग आं जेब्ला बिलासिपारा टाउन सौहैयो, बेवहाय सासे जोंनिनो क'क्राझार टाउननि साखाथियाव थानाय खोलाहा जयपुर होननाय मोनसे जायगानि सफिया बेगम होननाय सासे मानसिया आंखौ माने, जिहेतु आङो पार्टियाव खामानि मावो हिसाबै आंखौ सिनायनानै दंमोन बिथाङा। दा बै जेब्ला आङो टाउनाव बिलासिपारा टाउनाव मोनसे दखानाव आंनि स्कुटिखौ दोनथ'नानै गय जानाय समाव बे लोगो मोननायाव आंखौ बुंदों जे सारा अननानै उसुबिदा गैयाबा आंखौ न'सिम लांफानो नामा होननायाव आं बुंदों आरो सिना जाना नालाय दे थांफानो हागोन होननानै बुंदों आङो। दा बिदि बुंनायाव जेब्ला आङो स्कुटिखौ दखाननि फारसे मोखां खालामलाङो, अब्ला बियो बुंदों जे आं रिलेटिभनि न'आव मोनसे जिनिस बावबोबाय सार, अननानै 5 मिनिटसोल' लागोन, दा गतिके सारा उसुबिदा मोनाब्ला आंखौ बे रिलेटिभनि न'सिम लांनानै बे जिनिसखौ लाना फैनि होननानै बुंनायाव आङो जिहेतु सिना जाना नालाय, आङो गोदोनिफ्रायनो आंखौबो सिनायो बियो। दा बिदि होननानै आङो गाव लेंनाय मथे थांफादों आरो। दा थांनानै थाङै 5 मिनिटनि खोथा बुंनायाव बियो बिराद गोजान आंखौ गोथौआव लानानै थांदों। गोथौआव लानानै थांनानै आं एसे डाउट जानानै आं बुंदोंमोन बेखौ लामायाव स्कुटिखौ लाखिनानै, हाबाब नोङो 5 मिनिट खोथा बुंनानै माने एफा गोजानाव लाबोखो होननानै। दा बियो ससेल' होननानै लाङै लांनानै आंखौ बिलासिपारानि खोलाहा थानाय सर एरिया मोनसे दुबासरि होननाय जायगासिम, सर एरिया बिसिम लानानै थांबाय आंखौ थगायनानै फुस्लायनानै। दा लांनानै मोनसे न'खराव, मेन लामानि खाथियावनो न'खरा, बे न'खराव नैबे न'आ मोनबाय होननानै आंखौ स्कुटिखौ साइडआव लाखिनानै दै लोंनो होननानै न'सिम लेंनानै लाङो बियो, जाय मानसि आंखौ लानानै थांदों बै हिन्जावा सफिया बेगम होननाया। थिग बिदिनो मोनसे रुमाव आंखौ जिरायनो थाखाय बे दरजाखौ खेवना होयो। आं जेब्ला रुम सिङाव हाबनो नागिरदोंमोन, अब्ला सानै हिन्जाव अलरेडि जिरायनानै दंमोन बिसिनायाव। खोमा नुनानै आङो रुमाव आलासि बायदि जिरायनो थिननायखाय आं जिरायदों। दै गिलाससे होनायाव आं लोंदों आरो। लोंखांनायनि उनाव माने जाय मानसिया आंखौ लांदों बे बिलासिपारा टाउननिफ्राय फुस्लायनानै साइडआव, बै हिन्जावा सार 2 मिनिटसो आं बायह्रायाव थांनानै लानि, गतिके नों जिरायथ' 2 मिनिटल' थांनोसै होननानै आंखौ रुम सिंनिफ्राय ओंखारनानै बियो बाहेरानिफ्राय दरजाखौ लक खालामदों। बे लक खालामखांनायनि उनाव निस्सय बिस्रा आन्डारस्टेन्डिं दंलायखायो प्रपार्टिनि, आं बुजिनायाव आरो। बे हिन्जावफ्रा सानैबो आंनि मानि पार्सखौ जबरजस्ति सिख'नानै बा हाननानै बा लानानै, आंनि मानि पार्सआव 6,500 फैसा दंमोन, 6,500। दा बेखौ बिथांमोना सिख'नानै लायो जबरजस्ति। 5 मिनिटसो नारा नाथा जानायनि उनाव बिसोरो बेखौ लादों आरो। दा बिनि उनाव फैसा लाखांनायनि उनाव हठात मथा मथि बिदिनो 20-30 सेकेन्डसोनि उनाव साबा, बिसिनि ओनसोलनिनो जानो हागौ, माने मुस्लिम सेंग्राफोर, लहा गिदिर रड लानानै रुम सिङाव हाबबोयो बाहेरानिफ्राय दरजाखौ खुलिनानै। माने दरजाखौ खुलिनानै हाबबोनायनि उनाव बे हिन्जावफोरखौ बाहेरायाव थांहोनानै गावसोर सिङाव दरजाखौ मारिथेयो लकखौ। दा बिनि उनाव आंखौ टर्चार खालामनायखौ आराम्भ खालामो स्टार्टिंनिफ्रायनो। देख नों माबेनि, मानो फैदों, मा लांफैदों बे जायगायाव, असिनाखि जायगायाव होननानै सोंनायलाय आङो बिसोरनो क्लियारिफिकेसन होदोंमोन आंनि हसा खोथाखौ। आं थिं लांनो फैदोंमोन, सासे जोंनि क'क्राझारनि बायदेव आंनि सिना जाना, बियो बे न'खरसिम आंखौ मोनसे बुस्थु बावलांदों, लांनो होननानै बिसिम लानानै फैदों होनदों। आङो बेबायदि क्लियार होदों आरो। बिदि बुंनायनि उनाव बिसोरो बुंदों जे नोंजोंथ' रावबो फैफायाखै, माने जिखिनि नोंजों सानै हिन्जावफोर जिरायनानै दंमोन बेखिनिल', रावबोथ' सोरबा नोंनि बायद' गैया, नंखाय नंदोंबा नोंथाङा नायहरनो हागोन होननानै दरजा खुलिनानै आंनो देखायो। दा बेहाय आं आसरित मोनदों आरो, आं शक जादों। बे हिन्जावा माबेबा साइडआव थाखुमाखोना माखोमोन, आं नुनो मोनाखै आंनि मेगनजों। दा बिनि उनाव दरजाखौ लक खालामनायनि उनाव बिसोरो आंनाव लोगो फंनै फंथामसो सोबानानै आंखौ थारमाने आराम्भ खालामदों जे नोङो फैसा 5 लाख होलांजोंनो, जुदि नों बेनिफ्राय जिबनखौ बासायना लांनोबा फैसा 5 लाख होनानै आंखौ आराम्भ खालामबाय टर्चार।
दा बिदिनो सोबालाय जोलाय सौलाय खालामबाय थानानै 1 घन्टासो टर्चार खालामसेयावबो आंनि मबाइलजों आंनि एकाउन्टखौ चेक खालामसेयावबो जेबो मोनैलाय बिसोरो थारमाने ओरैबायदि खोथा बुंदों मोनसे, नोंनाव फैसा गैयिनि खोथायानो नङा, नोंनि सेहेरानि खोन्थाय नोंनाव फैसा दं आरो नों सरकारनि मानसि, ओरैबायदि आंनि टटेलि माने माबाखौ नायनानै मबाइलनि पिक्सारफोरखौ नायनानै बिसोर बिदि बुंदों आरो आंखौ। दा गतिके जोंनाव नों फैसा होआ, नों इजिलि होनाय नङा, जों बिनि ट्रिटमेन्टखौ खालामनो रोंगौ होननानै बिसोरो माने आंनि टटेलि ड्रेसखौ जबरदस्ति खुनानै बाहेरानिफ्राय बै हिनजावफोर सानैनि गेजेराव सासेखौ गाब्रिहरनानै बिसोरो एकदम प्लान पलिसि खालामनानै आंखौ भिडिअ खालामदों। भिडिअ खालामनायावबो ओरैबायदि जेरेखम बर' सावथुन मुलुगफ्राव जेरेखम भिडिअ बानायदो एखेबारे बेफोरबायदि स्टाइलजों बानायदों आरो आंखौ। दा बिदि बानायखांनायनि उनाव बिसोरो थारमाने आंखौ ओरैबायदि थ्रेटेनिं होबावबाय, देख नोङो बे हिनजावफोरखौदि नोङो रेप खालामबाय, रेप केसाव बेसेबां बोसोर जेल जानांगौ, बेसेबां फाइन होनांगौ नोंथ' मिथिखागौ। दाना नों नोंनि जों दाबिनाय 5 लाखखौ होगोन ना नों रेप केसाव फासिनो, बेफोरबायदि थ्रेटेनिं होबाय थाबाय। थ्रेटेनिं होयै मथा मथि 3 घन्टासो आंखौ थ्रेटेनिं एकदम दरजा फांथेनानै न' सिङाव एकदम टर्चार खालामनायनि उनाव बिसोर सानदों खोमा बेनाव जेबो गैला, बियो माने हसा खोथाखौनो बुंदों, बेनाव फैसा थाखा गैया, जों बिनिफ्राय आदाय खालामनो हाला, बिदि सानदों खोमा बिसोरो। दा बिनि उनाव आंखौ बुंदों जे मोनसे खोथा खालामदो, जों नोंखौ हगारहरनोसै होनना बुंनायलाय आं लोगोफोरनाव माने बिसिनि किउआर क'डखौ लानानै बिसिनि माबाखौ किउआर क'डखौ लानानै आंनि सासे जोंनि क'क्राझारनिनो राम बसुमतारी होननाय सासे लोगोनिफ्राय आं बिनि किउआर क'डजों फैसाखौ 10,000 बिहरनाय जायो। दा बिनि उनाव आरो मोनसे बे फैसाखौ लाखांनायनि उनाव मोनसे टिम हाबफैबावनानै आरो खेबसेबाव एगेन माने बे टर्चारखौनो होनानै आंखौ आरो खेबसेबाव 10,000 बिहरबाव सोरनावबा होननानै बिहरहोनानै सासे आमिनुर होननाय नैबे बिथाङानो आंनि लोगो, नैबेनावनो आं बिहरनानै बे 10,000खौबो सेकेन्ड टाइम हरबावनाय जादों आरो। दा बेबायदियै आंखौ थारमाने टर्चार खालामनानै टटेलि अनलाइन ट्रेन्जेक्सनजों 20,000 आरो केस फैसा 6,500 बिसोरो आंनिफ्राय लायो। आरो बेखौ लाखांनायनि उनावबो बिसोरो थोआखै बायदि मोनदों खोमा, लास्ट अपसन हिसाबै आंखौ व्हाइट पेपाराव मोनसे लिरहोदों जे आं जि स्कुटिखौ सालायनानै थांदोंमोन बे स्कुटिखौ नोङो फानबाय होननानै लिरना होलां होननानै बिसोरो आंखौ जबरदस्ति खालामनायलाय आङो जिउखौ बासायनो थाखाय आं जेबो राहा गैयिनि बेखौ लिरना होदों। लिरना होनायाव आं मोनसे खामानि मावदों जे लास्टआव आंनि जे सिगनेचाराव आंनि नामखौ आङो स्पेलिंखौ मिस्टेक लिरदों, प्लास माने नाम्बारखौ एसे उल्था लिरना गारबोदों आङो। दा बेबायदि आरो। दा बिनि उनाव फैसा आरो बे व्हाइट पेपाराव सिगनेचार लाखांनायनि उनाव बिसोरो आंखौ मोनानि 9:30 आंखौ आंनि हेन्डसेटखौ लाखिनानै हेन्डसेटनिफ्राय सिम कार्डखौ बख'नानै बिसोर हेन्डसेटखौ लाखिदों, आंनो सिम कार्डखौल' हरदों। लगे आङो न' फारसे जिबनखौ बासायनो हानाय बायदि मोननानै न' फारसे आं फैदों। न' फारसे मोननानै आं न'आव हाबाबालानो नैबे बिथांमोना आंनिनो लोगो बिसिनि न'आव आं डाइरेक्ट फैदों जयपुर होननायाव फैनानै आङो लोगो बिथांमोनखौ लानानै क'क्राझार पुलिस थानायाव असि सारखौ लोगो हमफैयो। असि सारखौ लोगो हमफैनानै आंनि जाथायनि सायाव आङो सारनो गुवारै बेखेवना होफैयो। बेहाय सारा एडभाइस मोनसे होदों आरो क'क्राझार थानानि असि सारा, नोङो जे थानानि आन्दाराव जाथाया जादों बे थानायाव थांदो होननानै आंखौ थिनहरनायलाय आं लोगो 12:00 क'क्राझार थानानिफ्राय ओंखारनानै बिलासिपारा थानासिम आङो 1 रिंगायाव माने मोनानि हर गेजेरनि 1 रिंगायाव आङो बिलासिपारायाव सौहैदों। बिलासिपारायाव सौहैनाय लोगो आं मोनसे एजेहार लिरनानै एफआइआर लिरनानै आङो असि सारनो गथायनाय जायो। असि सारनो गथायनानै होनाय लोगो असि सारा आंनि जाथायखौ खुब सिरियास लानानै जाथाय थिलिसिम आंखौ गारियाव थिखांनानै लानानै आरो गावनि पुलिस प्रसासनखौ लोगोआव लाफानानै बै जाथाय जानाय जायगायाव न'खराव लानानै थांनानै बै न'खरनि गार्जेनजों लोगोसे खाथि खाला गासै 10निफ्राय 15 सासो बे जायगानिफ्राय थिखांनानै लाबोयो थानासिम। दा थानासिम लाबोनायनि उनाव थानायाव आंनाव बिसोरखौ लाइन फसंफैनानै आंनाव सोंबावो जे बे जाथायजों लोब्बा थानाय बिसिनि गेजेराव सोर दं होननानै सोंनायलाय आङो थारमाने सासे न'खरनि बिगोमा नामा, बे न'खरनि बिगोमाना आजिजु असि सारनो नैबेनो इनभल्भ दंफायोमोन होननानै बेखिनिखौ सिनायनानै ओइदिनखालि सारा दिनै जाथ'बाय होननानै आंखौ न'सिम फाथायहरो। 3टायाव आंखौ हगारदों थारमाने बिलासिपारा थानानिफ्राय। ओमफ्राय आङो न'आव 4:30 दाउला गेसारनानै आं सफैदों आरो। बिनि उनाव 8:30 समाव नेक्स्ट मर्निंआव आरो फुङाव असि सारा बै महिला जाय मानसि आंखौ फुस्लायनानै लांदों बिनि मबाइल नाम्बारखौ निस्सय ट्रेस खालामनानै बे महिलाखौ जब्द खालामदों आरो 8:30 समाव। ओमफ्राय आंनि वाट्सएपआव बिनि फट'खौ हरदों असि सारा।
नोंखौ लाबोग्राया नैबे महिलानिमोन नामा होननानै बेवहाय आं सारखौ औ नोंगौ सार होननानै आं सारखौ सिनायनानै क्लियार खालामहरदों आरो बिनि उनाव आंखौ लेंहरबावनायलाय आङो थानायाव थांदों थानायाव थांबावनानै ओमफ्राय माखासे स्टेटमेन्ट लाबावदों आंनाव जे स्टेटमेन्टखौ आङो प्रथम मोनायाव होदोंमोन सेम स्टेटमेन्टखौनो आं होनानै फैदों आरो आं सानदोंमोन जे बेसेबां गिदिरसिम थांनाय नंलामोन होननानै खिन्थु आनफर्चुनेटलि माने जाथाया आरो उल्था जादों नेक्स्ट दिनाव आरोबाव माने बै जाय दसिफोर आरो जाय बे जाथायखौ खालामदों बै दसिफ्रा बै सेंग्राफ्रा माने आंनि पासवार्ड आंनि मबाइल हेन्डसेटखौ लाखिखानाय हिसाबै बिसोरो आरो आङो सानस्लाबाखैमोन जे बेवहाय बिसोरो बिदि आरो दुस्थु खामानि मावबावगोन होननानै आंनि भिडिअखौ गावसोरनि मबाइलजों बानायनाय भिडिअमोन बेखौ आंनि मबाइलनि फेसबुक एकाउन्टावनो बिसोर शेयार खालामना होदों आं बे जाथायखौ मोनथियामोन आंनि माखासे फेसबुक फ्रेन्ड आंनि सिना जाना मानसिफ्रा आंनो फन खोन्थाहरदों नोंनि फेसबुकआव ओरैबायदि सोलिगासिनो दं नों नायदोंना नायाखै होननायाव आङो एखेबारे माने हायाव गादों ना अख्राङाव गादों आंनो मिथिया बिनि उनाव असि सारनाव लोगो लोगो फन बुदों सार ओरैबायदि जाथाय जाबाय मा खालामनांगौ बाय असि सारा आंखौ गाइड खालामहरदों आरो नों ओरैबायदि खालाम नोंनि फेसबुक एकाउन्टखौ दानो क्ल'ज खालाम होननानै आंखौ गाइड खालामहरनायलाय आं बेखौ खालामदों आरो दा खालामनानै थारमाने दा ससियेल मिडिया 5 मिनिट 10 मिनिट खाफि थारमाने बिसिम समाव आं मिथियाखैमोन दा बे जथेस्थ' भाइरेल जादों जानांगौ निस्सय दिनै मानसिफोरनि आखाइ दङ आं लास्टाव बेखौसो अनुरद खालामगोन माने ससियेल मिडिया नायगिरि नोंथांमोनखौ एसे बिजिरनायनि सिगां मोनफ्रोमबो बुस्थुखौ बिदि खालामनाया मोजां नङा आरो जे जाबाय भबिष्यताव बिदि दा खालामथों आङो बेखिनिखौनो आं दा क्लियार होननानै आं बेखिनिखौनो औ कमप्लिट प्लेनिं प्रपार प्लेनिंनि गेजेरजों औ खालामदों नामा बिथाङा आङो जि बुजिदों जि हमदांनो हादों आरो पुलिस प्रशासना जि बुंदों प्रपार प्लेनिं आरो बे जाथाया दिनै बेल' नङा बिनि सिगां मेला बेबायदि सेम जाथाया जालांबाय बुथारनाय मार्डार खालामनाय एक्सटर्सन आरो बेबायदि गिदिर गें दं होननानै बे बिलासिपारा थानानिफ्राय असि सारा आंनो बे खोथाखौ फोरमायदों सिनायनायाथ' आङो बै व्यक्तिफोरखौ रियेलाव नुबा सिनायगोन खिन्थु दा आङो माबानो हानाय नंला आङो नुयोब्ला आं सिनायगोन आरो आं असि सारमोननो बे खोथाखौ जानायबोदों आरो आं सासेखौ सिनायदों न'खरनि बिगोमाखौ आं बेखौ सिनायनानै सारमोननो खोन्थाबोदों आरो जोङो एजाहारबो होनाय जाबाय बे एजाहाराव अलरेडि जोङो 1 थारिखआव होदोंमोन आरो बे एजाहारा माने 2 थारिखआव रेजिस्टार जादों आरो दा बेवहाय माने केस नाम्बारखौ आं नोंथांमोननि मिडियानि जुगै आं फोरमायनो सानदों दा बिलासिपारा पुलिस स्टेसन केस नं 321/23 US -120 B/506/380/395 माने IPC बे सेक्सनाव बिसोरो केसखौ खोख्लैबाय होननानै सारमोन आंनो बेखौ हरदों आरो दा बेखिनि आंनि बुंनाया তাৰমানে আজি প্ৰথমে মই আমাৰ মিডিয়া দাদাসকলক ধন্যবাদ দিছোঁ যে আমাৰ এইটো ঘটনালৈ ক্লিয়াৰেশ্যন দিয়াৰ কাৰণে সুযোগ দিয়াৰ বাবে কাৰণ আমাৰ এই অশোক বৰদাই যিখিনি কথা কৈ গ'ল শুক্ৰজয় দা গোটেইখিনি কথা সঁচা যি মহিলাগৰাকী এওঁক বিলাসীপাৰাত লগ পাই যেনেকৈ প্ৰিপ্লেইং মানে প্ৰপাৰ প্ৰিপ্লেইং কৰি তাক তেওঁক এনেকৈ লৈ গ'ল লৈ যোৱাৰ পিছত যেনেকৈ হেৰেছমেণ্ট দিলে যিয়ে নহওক আমি প্ৰশাসনিক বিষয়াৰ দ্বাৰা আমি অতি সোনকালে আমি প্ৰশাসনে ব্যৱস্থা লৈছে খুব গুৰুত্ব সহকাৰে আমাৰ লগত ৰাতি 2টা বজাত গৈ তাতে এই যি ঘৰত ঘটনাটো হৈছিল তাত গোটেইকেইটা মানুহ ৰেড কৰিছে আশে পাশে 2-3 ঘৰৰ মানুহ ৰেড কৰিছে ইনভেষ্টিগেশ্যনৰ কাৰণে আৰু ইতিমধ্যে মহিলাগৰাকীক ধৰিছে আৰু কালপিত এটা পাইছে আৰু লিংকমেনবিলাক বিচাৰি আছে যিয়ে নহওক ঘটনাটো দুৰ্ভাগ্যজনক আমি বৰ দুখ পাইছোঁ আৰু এই মহিলাগৰাকী মানে প্ৰকৃততে বেয়া মানে এই মহিলাগৰাকী জয়পুৰত আছিল আগত জয়পুৰত থকা সময়ত হয়তো এওঁ দাদা প্ৰাৰ্থী কৰা মানুহ ইউপিপিএল দল কৰে সেই হিচাপত যেনিবা মিটিং চিটিঙত ক'ৰবাত দেখা পাইছিল চিনাকি আছিল সেই হিচাপত মানে তাক বিলাসীপাৰাত লগ পাই মানে এইটো সুযোগ ল'লে মহিলাগৰাকীৰ আগে পিছে বহুত ৰেকৰ্ড আছে আৰু এই জয়পুৰ গাঁৱত এনেকা কামত লিপ্ত হোৱাৰ কাৰণে জয়পুৰ গাঁৱৰ পৰা ইতিমধ্যে 2 মাহ আগত তাক মানে খুব মানে টৰ্চাৰ কৰি পিনে মানে জবৰদস্তি তাৰ পৰা তাক খেদি দিছে ইতিমধ্যে খেদি দিয়াৰ পিছত তাই মানে এই তাতে তাই থকাৰ পিছত মানে এই মানুহজনক এনেকৈ মানে
মানে এজন সৰল মানুহক এনেকৈ যে মানে নিৰ্মমভাৱে যেনেকৈ অত্যাচাৰ কৰিলে, যেনেকৈ প্ৰপাৰ প্ৰি প্লেনিং কৰি এই মানুহজনক যেনেকৈ ফচালে, ইয়াৰ বাবে আমি খুব দুখ পাইছোঁ। মানে কিডনেপ কৰা যেন হৈছে। মানে ভাবোঁ কি 5 লাখ টকা ডিমাণ্ড দিছিল, নিদিয়াৰ কাৰণে বহুত টৰ্চাৰ কৰিছে। এই বেচাৰা লাষ্টত ইমান মানে উপায়হীন হৈ লাষ্টত মোকো ফোন কৰিছিল। মানে একো কথা ক'ব দিয়া নাই, অকল এটা কথা ক'ব দিছে যে অকল পইচা বিচাৰিব লাগে, বাকী একো কথা ক'ব দিয়া নাই। মানে ওচৰত লাঠি ৰড শ্বট লৈ মানে একদম মানে সন্মুখত থিয় হৈ আছে, বেলেগ কথা ক'লেই মানে মাৰে। এনেকুৱা অৱস্থাত মোক ফোন কৰিছে যে ভাইটি এনে কথা, মানে মোৰ লগত ক্ল'জ, আমি একলগতে থাকোঁ, কাম চাম কৰোঁ। সেই হিচাপত যেনিবা মোক ফোন কৰিছে, ভাইটি এনে কথা, মোক ইমিডিয়েট 10,000 পইচা দিব লাগে। তাৰপিছত মোক QR কোড এটা দিলে, জামেলা বেগম নামৰ এটা QR কোড দিলে। সেই জামেলা বেগমৰ নামত মই 10,000 টকা মই লগে লগে ট্ৰেন্সফাৰ কৰি দিলোঁ। আৰু বেলেগৰ পৰা 10,000 টকা লৈ দিছে এই QR কোডৰ জৰিয়তে। আৰু নিজৰ পকেটত 6,500 টকা আছিল, এইখিনিও লৈছে। লোৱাৰ পিছত যেনে তেনে মানুহখিনিক মোটামুটি 6-6.5 ঘণ্টামান মানুহজনক ৰুমত এনেকৈ আবদ্ধ কৰি জোৰ জবস্তি মানে একদম মানে বাই ফ'ৰ্চ ভিডিঅ' এটা বনাই মানে ফচাই দিছে। তাৰমানে 5 লাখ টকা ডিমাণ্ড কৰাৰ আগত ভিডিঅ'খন বনাইছে, যে এনেকৈ ভিডিঅ' বনোৱাৰ পিছত তাক মানে বাই ফ'ৰ্চ কৰিছে যে তুমি ৰেপ কেছত ফাঁচিবা না 5 লাখ পইচা দিবা। এনেকৈ তাৰপিছত বেচাৰা খুব মানে ৰিকুৱেষ্ট কৰি, খুব মানে অনুৰোধ কৰি যেনে তেনে মানে ইয়াৰ পৰা লাষ্টত যি ধৰণৰ আগত বহলাই কৈ গৈছে, মই ইমানখিনি ক'বলৈ নাযাওঁ। মুঠতে যিখিনি কথা কৈছে গোটেইখিনি কথা সঁচা। ইয়াৰ বাবে আমি দুখিত। আৰু প্ৰশাসনে খুব গুৰুত্ব সহকাৰে লৈছে, ইতিমধ্যে এৰেষ্টো কৰিছে। আৰু অনাগত দিনত বাকী কালপিত কেইটাও এৰেষ্ট হ'ব বুলি আমি আশাবাদী। এইখিনিয়ে আৰু।